रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो नैथि खोलोबनि गुन उत्सव हाबाफारिया सोलिगासिनो। सोलोंथाइनि जेंना बोस्रांनाय, फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनाय, फोरोंगिरिफोरनि जेंना बोस्रांनाय बायदि आयदाफोरनि गुबै थांखिजों आसाम सरकारनि बिथोन बायदियै खुंफुंनाय बे गुन उत्सवनि नैथि खोलोबनि दिनै थामथि सानाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिफोरजों लोगोसे मायनावफुरि गुदि फरायसालियावबो गुन उत्सवखौ खुंनाय जादों। गुन उत्सव खुंनायखौ नायगिदिंनो थाखाय बिबान होजानाय बायदियै एक्सटार्नेल इभालुएटर महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि इक'नमिक्स बिफाननि बिबुंगोरा डक्टर कबिता स्वर्गियारिया बाहागो लायो। मख'जाथावदि गाहाय फोरोंगिरि सांग्रां औवारिनि दैदेननायाव मायनावफुरि गुदि फरायसालिनि आबहावाया जोबोद बाखनायथाव। फरायसालिफोरखौ साखोन-सिखोन लाखिनायजों लोगोसे फरायसाफोरखौ फोरोंथाइ होनाय, बर' समाजजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन हाबाफारिफोर जेरै मोसानाय, दामनाय-देनाय, खामानि मावनाय, यगा खालामनाय बायदि बिथिङावबो फरायसाफोरखौ फोरोंथाइ होनाय जायो। मोनदांथिया दायो मा? आं बे 2022 गुन उत्सवआव एक्सटार्नेल इभालुएटर हिसाबै दैथायहरजादों। सिगांनि बोसोरफ्राव जों डिउटि मोनाखैमोन, बे आंनि प्रथम एक्सपिरियेन्स आरो दा बेयाव फैनानै स्कुलाव फैनानै ओरैनोथ' मोजां मोनदों, गोजोनदों आरो मैयाहाय चन्द्रपुर एलपि स्कुलावमोन आंनि डिउटिया। दा बेयाव थांनानैहायबो आं गोजोनदों। केम्पासखौ नायोब्ला क्लिन आरो साफा, बेखौ नुनानै आं मोजां मोनदों। प्लास मैयाहायनि एक्सपिरियेन्सआ जाहैबाय स्कुला साराउन्डेड बाय वाल, बेखौ नुनानै मोजां मोनदों। खिन्थु आं दा कमन जि अबजार्भ खालामदों, स्कुलफ्राव टिचार्स कमन रुम गैया। दा बे मोनसे दुखुनांथाव आरो दा टिचार्स कमन रुमखौ जेनेबा थायोब्ला टिचारफोरनि थाखायबो सुबिदा जायो। सोरबा आलासि फैनाय बा भिजिटर फैनाय, टिचार्स कमन रुम थायोब्ला साबसिन हेल्प होगोन आरो टिचारफोरखौबो। दा ओरैनो अभारअल एक्सपिरियेन्स मोजाङानो। दा बेफोरबायदि गुन उत्सवनि थ्रुयै आं सानो स्टुडेन्टफ्रा एनकारेज मोनगोन, बिसोरो फरायनाय लिरनाय बेफ्राव गोसो होसिनगोन, बेखौ आं सानदों आरो। आं बुंनो सानो कि दा क्वालिटि इडुकेसनखौ जों आपलिफ्ट खालामो, जेनेबा इडुकेसनखौ जों साबसिन खालामनो थाखाय टिचार स्टुडेन्ट रेशिय' बेयो नांथारगोन। दा बेखौ नायोब्ला जेराव बांसिन स्टुडेन्ट दं, टिचारफ्राबो गभर्नमेन्टनि रुल बायदि बेनि रेशिय'फ्राबो बांसिन जानांगोन आरो बेखौ बुंनो सानो आङो। आंनि एक्सपिरियेन्सआवथ' आं मैयाबो मोजाङैनो मोजां थांबाय आंनि एक्सपिरियेन्सआ। दिनैहायबो मोजाङैनो जागासिनो दं। जेरैबायदि बिसोर नाजावनाय, वेलकाम खालामनाय बिराद मोजां मोनदों। आं साननो हप खालामो दिनैबो बेबायदिनो जागोन आरो गाबोनबो बेबायदिनो मोजां जानानै थांगोन, बेखौ आं सानो। गाबोननि डिउटिया निउ भग आमगुरि, औ बे हल्टुगावआवनो। औ आङो बे मायनावफुरि गुदि फरायसालिया मोनथाम गामि कमिटिजों गायसनजानायमोन, दासिम दङ। दा बे गायसनजानाय बायदियै जोङो दा हाबनायाव नाथाय 9था गामिनि गथ'फोर हाबो। आंनियाव दा 59 जन गथ'आ दिनैहाय गुन उत्सव होगासिनो दंसै दासिमाव। दा आसाम सरकारनि बेबायदि सोलोंथाइ माखासे रोंनायनि मानदान्दाखौ सुनो थाखाय जेरै दा गुन उत्सव फाथिदों, बे जोबोद बाख्नायनो गोनां। मानो होनबा जों आन्दोआव थाखोमाना थानाय लेथ्रा फेथ्राखौ आसाम सरकारा थारैनो माने पिक्सारखौ नुनो मोना। नाथाय दा नैबे गुन उत्सवनि गेजेरजों सोर फरायसालियाव माबायदि एक्टिभिटिस खालामदों, जों बेखौ बे गुन सुनायजोंसो मोननो थाङो। गुन उत्सव होनदों जों जायखौ। दा बे गुन उत्सवखौ जोङो सिगां बारफ्राव लाबोबाय, ओमफ्राय जों दा लासै बेबायदि मोनबोनानै दासिम समाव जों एसे गावखौनो थाम-थिम खालामनो साबसिन खाबु मोनदों। दा बेबायदिनो जोङो स्कुलनि डेभेलपमेन्टेल जेरखम इनफ्रास्ट्राक्चार मोननायफोर बेफोरखौ लानानै गथ'फोरनि फ्रि इउनिफर्म, स्पर्ट्सनि गासैबो बिथिंफोरखौ मोननानै दा आरो बेबायदिनो जोङो बायदिसिना हयथ' मोननो हानायाव जिखिनि डेभेलपमेन्टेल जिनिस मोनदों
बेफोरखौ जोङो समायाव बाहायबोनो हादों आरो बेबायदिनो दा गथ'फ्रा हयथ' जोंनाव दा जों फोरोंनाया सरकारनि बिथिंखौ नोजोर होनानै दानि समाव बायदि बिथिंनि सोलोंथाइनि मानदान्दा जौगाहोनो नाजानायाव जों साफ्रोम फोरोंगिरि आरो गारजेन आरो लकेलनि गोरों गोराफोरनि बिबान आरो लोगोसे जोङो बे समाव जथायै जेखौ साननानै मावगोन बे मावनायानो जौगासारनायनि मोनसे गुबै लामाखौ आं नुहुरदों आंनि साइडनिफ्राय दा बेखौनो आं बुंनो सानबाय दा बियो 2021 मायथाइनि सात्र संख्यामोन बाहाय कभिडनि प्रट'कलखौ लानानै हयथ' गुन'त्सबखौ फाथिनो हायाखै जागोन होनना बुंनाय उनावबो फावसयफिनदों ओमफ्राय सरकारा जेब्ला फोसावगोन अब्लानो जानो थांगासिनो दं होनना बुंखादों दा हयथ' बियो 2021 जानो गोनांमोन जायोबा फेब्रुवारि मार्चहालागै जायोब्ला जोबोद मोजां जागौमोन आं सानबावदों मानो होनब्ला दा बिसोरो आद्रा बारखोलांनानै हयथ' दासिम मे माससिमावसो कभिडनि थाखायनो फैनानै जेराव दा थाखोनै मोनहैखानाय गथ'आ थाखोसेयाव फैफिनदों दा बे थाखोनैनि फिल खालामखानाय फरायनाया बावबोफिनथ'नानै गोजामखौसो फैफिननांगौ दा गथ'फ्रा ओरै जाया जानांगौ दा बिनिफ्राय गेजेरखौ बारनानै आं बुंनोसै 5नि गथ'आ 6आव थांबायमोन 6आव एसे आद्रा रोंहैखाबाय बे दानिया बे थाखोआव रोंखानाय फराफारिफ्रा बावलांनानै गोदानसिम मोखां जानाय लोगो लोगो गोदाननि परिबेसाव थांबायमोन नाथाय दा गथ'फ्रा हयथ' एसे आख' फाख' मोनदों अब्लाबो गोसो गोनांखा गथ'फ्रा एसे बुंनायजों प्रिपारेसनखौ आं नुदों एलार्ट दङ बेबायदि आरो जोंनि थाखोबानि गथ'फ्राबो दा गेजेरनाबो थिगानो दङ खालि थाखोसेयावल' एसे जेंना गोलैदोंमा बिसोरो माने कभिडनि समाव रोंनाया एसे खम जादों अब्लाबो बे माने फरायनाय रिदिं पावारफ्रा एसे खमब्लाबो बे अंख साननाय आरो पिकचार नायनानै बुजिनो हानायाव गोरलैथार आरो बिसोरो बानाम जथायनायाव एसे थालांबाय बिसोरो नैबे कभिडनि समाव बेबायदि आरो आं बेखौनो बुंनो थांबाय दा जोङो एसे सासे गोग्गो फोरोंगिरि जानो हानांगौ बे गोग्गो फोरोंगिरि जानो हायोब्ला जों गथ'फोरा जेरैबायदि मा मोननो थांगौ बेखौ जोङो माने गावनो गाव साननानै बानायनो हायो जेरै दा आङो बे गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिबानखौ जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव गोबां गथ' गलांबाय आरो बेवहाय साफा फरायसाफ्रा गावसोरखौनो साफा रोंगौथि गोनां फरायसा बायदि मोनदांनो हानाय गियानखौ बिसोर मोननो हादों बे आं बुंनाय राव नङा नाथाय बेखौ फरायसाफोरनाव सोंब्ला मोजांसिन जाबावो खिन्थु बेखौ थाखोसे थाखोनायाव सोङालासिनो थाखोब्रै थाखोबासिमाव सोंहैब्ला बिसोर गावसोरनो निजि बुंगोन आंनि बुंनाया देरगानाय जागोन आरो खिन्थु बैयाव सोंहैब्ला नंगौ माने जोङो ओरैबायदि फोरोंजानो मोन्दों बेफोरखौ बै फरायसाफ्रा बुंगोन आरो दा आंनियाव नोंथांमोनहा एसे मेगन फिदिंनानै नायब्ला नुगोन आइजें आइलाफ्रा आंनियाव दानि समाव न'खर जाय जिनिसा गैला TLMफ्रा दा गोदोबा फैसा हरोमोन दा फैसा गैयाब्लाबो आं दा बेफोरखौ निजे गावनि मोन्दांथिजों गथ'फोरखौ फरायनायजों लोगोसे बेबायदिनो गेलेनाय बेबायदिनो हारिमुवारि आबाद मावनाय आरो बेबायदिनो बायदिसिना बे मोसानाय माबा माबि गासिबो आं लाफाजोबनानै दङ दा नोंथांमोनहा बेवहाय एसे मेगन फिदिंनानै पिकचार नुगोन एलबामफोरखौ नायनो हागोन एलबाम दङ जथेस्थ' हिसाबै आरो बे जोंना फसान क्लाबनि दारै सात्र संसद एबा फरायसा गभमेन्ट दङ जोंनाव सात्र संसद फरायसा आफाद बे फरायसा आफादखौ जों रियेलि बेहाय पिकचार दोनखाजोबदों ओमफ्राय बे पिकचारनि दारैनो जोङो थांनाय डिसेम्बर दानाव गायनाय मैगं आबादफोरखौ जोंहा बेयाव नुहुरनाय माबा दङ बैयाव मोनसे जायगायाव आं स्टर खालामना दोनदों जोंनि बे फरायसालिजों फरायनायजों लोगोसे जोंहा फरायसालिनि माखासे थामोनथायाव दंखायो जे माने हा दङ बे हाफोरखौ ओरैनो दोना जोङो आबाद मावनांगौ दङ गथ'फ्रा न'आव आबाद मावनो मोनला जेबो आबादनि गुमुर गैलाबा आबादखौ आं फोरोंनाय जायो बेवहाय बेनिफ्राय गेलेनायाथ' दंखाजोबोआनोसै गेलेनायाव दङ बेनिफ्राय हारिमु जाय फरायसाया गाव खालि लेखाल' रोंलांबा जाया बेखौ उन्दैनिफ्रायनो मोसानाय मुसुरनाय बायदिसिना एक्टिभिटिस दं नोंथांमोनहा नायोबा नैबे स्क्रिनखौबो नुगोन आं खाथियावनो दोनदों खाथियाव ओरैहाय लाहरनो हागोन बेखौ बेवहाय आङो बैसागु फांसनबो खुङो बेबायदि आरो जोंहा बे फोरबो हिसाबै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै गोजोन हान्जा सुरनाय एक्टिभिटिस जोङो दङ दा बे सुरनायफ्रा जों आगोलाव खालामलांखांबाय दा दिनैनि समाव आं बेखौनो बुंगोन सासे फोरोंगिरि जानोब्ला बायदि बिथिंनि रोंगौथि गोनां जानो हायोब्लासो दानि समाव फोरोंगिरि जानो हानायनि जों नोजोरखौ बोनो हायो आरो बेनि गेजेरजोंनो गथ'फ्रा दावगालांनायनि खाबुखौ मोननो हायो